आया मासे आसरित गावनो आंखौ थगायनो होफैबाय आंहाबो फोथायनानै थगायफैबाय ओमफ्राय गावहानो खावब्ला नुजाफैबाय आंखौलाय दा मा सानबावनांगौ बिसोरलाय गोमथा एसे आवगायाव मा होननानै बुङामोन नों आफाया गोलैनानै दङ बहाबा जोंखौ लिंहरदों होननानै नों बुंफैदोंमोन नोंनो सोर पावार होआ बेफोरबायदि एसेग्राब मिसा खोथा बुंफैनो जोंहानि नखराव हो आंखौलाय मानो बुंबाय थादों नोंनि नोंहावनावनो सोंहै नोंनि नोंहावासो थुनहरदों नालाय आंबो बुंफैदों आरो अलम्बारा न'आव सफैमारबाय बिदिब्ला आं बे न'आव माबायदि थाबावनांगौ जाखो आरो बेराफारसे आबारिथ' आं दाय मावदों गावजों गाव मा रायलायबाय थाखो नोंसोरो आं जेबो मोनथिलालै नोंसोरहानि नखरनि खोथा आं थांनोसै आयै ओमफ्राय आं बेखौ मा खोनादों आफाखौ मानो न'आव हाबनो होआखै नोंसोर बे बोराय बुरै बैसोआवसो नोंसोरनि बेफोरबायदि नाटक दिन्थिबाय थानाय मा आखल बियो फिसा हौवा नों सिरि सिरि थानायानो मोजां जागोन आफा आया जेखि बुङा मानो आं बुंदों नों न'खौ गारनानै आरो जेरावबो थाङा बिहामजो नोंबो सिङाव थांलाय बिमा आंनि मोदोमा मानो आखाइ होदों आखाइया बोखार नोंनो गोमथाखौ बायदि बायदि बुंहरनो थोहोदोंमोन आरो ना बिमा नोंसोरो रावबो न'आव सोयैयाव आं माखासे बुद्धि बाहायनो गोनां जादोंमोन आरो बे बुद्धि बाहायनायाव आङो गोमथानि सहाय लादोंमोन बिमा आंखौ निमाहा होदोब्रा नोंखौ माबायदि निमाहा होनो आं सोर हौवाखौ नुदों सोर हौवाया गावनि हिन्जावखौ बेबायदि खुगा माथुनानै दोनो आथिं आखाइ खानानै दोनग्रा सोरखौ नुदों बिमा आंथ' नोंखौ खानो होननानै खायाखै नोंनि आखलनि थाखायसो आं नोंखौ खानो गोनां जादों बिहामजोखौ आं माबा मोनसे सहायनि थाखाय हेल्प खालामबाय बेखौनो नोङो गाज्रि साननानै मानसिफोरनो नोङो बिहामजोखौ आंखौ बायदि बायदि बरनाम होनो नागिरनायावसो आङो नोंखौ खानानै दोननो गोनां जादों बिहामजोखौ सहाय होदों आंनोबोथ' मिथिहोनांगौ ना मानो बेबायदि सिरि सिरि खालामनांगौ बिहामजोखौ नोङो बै समाव एसेबो नायनो हाथाराखैमोन नालाय आंबो बेनिखायनो नोंनो खोन्थानो हायासै बिमा दालाय माथो जाखो बिफा आंथ' नोंखौ ओरैबायदि रागा जोंदोंमोन बै समाव नों आंखौ जेब्ला खानानै दोनदोंमोन बे समाव जुदि आंनि आखाइ आरो आथिङा बोरैबा गेवफ्रांनायमोनबा नोंखौ आं दानस'फ्लांगौमोन बोरैबासो बासिबाय नोङो बोरैबा बिहामजोखौ अनखांखां मोननानै बिहामजोनि खोथाखौ खोनासंनानै बोरैबा गोसोआ गुरै जानायखायसो जानाय आंनि नङाब्ला नोंखौ आरो सानबाय आं बे बैसोआव फिसौ फिथाइ बिजामादै बिहामजो मोनलायखांनायनि उनाव बेबायदि बोराय बुरै समाव बरनाम जायोब्ला एसे हामा रेकर्ड जाथारगोन होननानैसो आङो सिरि थाफिनबाय नङाब्ला नोंखौ बोराय दे बिमा गोदो जेरै रुजु रुमु संसार जादोंमोन बेबायदिनो जाफिनदोनिसै दाथ' बिहामजोआबो न'आवनो दंफैखायो आरो अलंबाराबोथ' फैफिनखाबाय गोदोनि जेंनाफोरखौ बावगारनानै बिसोरबो रुजु रुमु संसार जाथोंसै जोंबो जाफिननोसै हगार आखाया आंनि खावलाय दादा रुजु रुमु संसार जायो मा जायो जाबाय था थाब बोराय साला रलै बिमा बिमा आंबो बारा बुरै नङाथ'ना हा जाम्बि माथो सोंनाय जाखो बैसोजों लोगोसे महरखौबो बिदिनो नुगोन आरो नोंलाय दा 40सो थांबायदां माथो 40थ' कमप्लिट जाजोबाखै आरोना 40आव सोलिगासिनो आरो माबाहाय मिजिं बिमा आंबो हाबा जानो लुबैदोंहाय आयु जाम्बि नङा सिया नङा बे बैसोआवबो हाबा जाबावो सोरबा नोंलाय हाबा जाया होननानैनो बुरै गना थाखाबाय माथो दालाय मानिथो हाबा जानो लुबैखो जानो आं दाना खालि हाबा जानोल' सानसै ओइ मिजिं बिमा नोंनि फंबायफोर सोरबाफोर हाबा जायै गैया नामा आंना फंबाय 2 दङ दंनायालाय नाथाय 2बो हाबा जाजोब्बाय मालाय मिजिं बिमा आंनो सेंग्रा नागिरना होदोहाय एसे गोजौ गिदिर एसे नायनो समायना बांद्राय गिदिरबो नङा बांद्राय उन्दैबो नङा मिडियामनि आरो ओइ लावगि नोंनि मेलेमा थिगैनो दङना दिनै नों हाबा जायोब्लाय नोंनिख्रुइ देरसिन मानसिखौसो दा लानांगोन नोंलाय बोरै उन्दै मानसिखौलाय मोननो जाम्बिनो आबैलाय आबौ फिसा आबौ अबेयाव थाङामोन नोङो आंनि दाउखा मोनाव थांदोंमोनलै आबै ओमफ्राय माथो नोंसोरो निउसाव हगारलायदों आंखौ गोमाबाय होननानै नों आंनि दाउखा मोनावसो थांदोंमोन मानोथो खोन्थालाङाखै नों होनबा जों आरो बेसेबां सिन्था नोंखौ गोमाबाय होननानै होबायथ' आरो जों नोंखौ निउसाव बिदि जायो सोरबा आबै आंनि आइ आफायालाय नोंखौनो नागिरगासिनो खमसे खम नों आनै मोनाव थांनो खोन्थालांनोथ' हायोना बेबायदि खालामो न'खरनि मानसिफोरखौ सोर एसेबां हाकार आबै आइ आफानो फन हरदो आंखौ न'आव फैबाय होननानै नङाबा बिसोरो बोबौ नागिरलांगोन र' हरमानि आङो हेलौ दे बिहामजो
नंमारगौना आयै अख्राङा न'आव फैमारबाय अबेथो थाङामानो बे दुस्ट गथ'आ साला बेखौनो एसेबां हाहाकार एसेबां गाबै गाबै नागिरगासिनो आङो दे थांगासिनो आङो मालाय बिमानि दाउखा मोनावसो आलासि जाहैदोंमोननो रायजाबाय आंजोंबो साला गथ'आ दे नोंसोर फैदो दे थांगासिनो हौवासा गथ'ना हौवासा गथ' एसेबां बिदि उतपात जानांगौना आरो आंहासो गोदाव सोराव बिखायानो खावसे थांबायमोन दा बिफायाबा बबेथिं नागिरलांदों दे नुवासै माथो फिसालाखौ जेरावबो नागिरजोब्बाय आं मिजिन आइया दानि फन हरदों आंनियाव बाबाया न'आव सफैबायनो फैदो हा न'आव सफैबाय गोमायाखै बि होमबा हारे जोंहानो गोमाबाय होननानै एथ'ग्राब नागिरदों बहाथो थाङामोननो बे दुस्थुआ माबा बिमानि दाउखा मोनावसो थांदोंमोननो थांदों खोन्थालांबानो जायोना जोंखौ थोनहरनाय नङा साननानैनो खोन्थालाङाखैमोन बेखौ साला न'आव थांनानै आङो थिगसे होहैगोन आं हौवासा गथ'ना उन्दैनिफ्रायनो बिराद टेंगल जायो बेखौ जानला मानला हगारनो हानाय नंला बुंबाय मिजिन नै नोंलाय बबेथिंनिफ्राय सफैखो सोर नोंसो ओमफ्राय गोमथा जोंहानि अख्राङा नोंसानाव दंहैयोमोनबालाय मानोथो खोन्थायाखै जोंहासो बेसेबां खाराव निउसाव हगारलायलायनाय जाबाय माबालाय आबोद' दे आंबो मिथियामोनथ' जेब्ला निउसखौ नुयो अब्लासो मिथिदों आङो बिसोरो सिरि थांदों होननानै खोनाहैबाय आङो लोगो दोनाबो फैखाबाय न'आव मोनसे गथ'ना जाबाय नङाना मा जालायखो साला आंनि बैसो गिदिरखायसो गबायलै बियो आंनि उन्दैमोनबा बेखौ मा खालामगौमोन आङो बिदिबो जायो नालाय एसे बोराय मानसियानो सोरथो मा खालामखो नोंखौलाय नुवाखैना अलंबार बिफाया हिनजावजों न' सिङाव सोजायाखैनो ओमफ्राय आंखौहाय थगायनो होबायब्रा न'आव थांनानै माबा गावहानो गोलैना दङ होननानै बे बुंथाबनाय बायदि आंबो थांबाय बुंहैबाय आंनो न' सिंनिफ्राय ओंखारबोस्लाबनो मोनासै अलंबारजों सहैबायना न'आव दा आंहा दाय मा मिसा खोथा बुंफैया नोङो होननानै बेबायदिबो खालामोलै गावहानो आंखौ बुंनो होसै होनानै गावहानो जबान लाखियासै ओरैबायदि जोंदोंमोनलै आङो ओरैबायदि जोंदोंमोन एकदम आंनि गिदिरखायसो गबायलै बियो बेंग्रा जादों नोङो मालायजों थगायजानो मानसिखौ नायनानैथ' एसे बोरैबासो नुखायोलै आं अलंबार बिफाखौ आच्छा जियानो जाया नों मानो फैदों बेयाव मोनसे खामानि लाना फैदोंमोन फैनायाथ' दा महिलाफोर थानायाव बेफोर खामानिखौ मावजायाना दे अख्राङाबो न'आव सफैखाबायनो थांनानै नोङो अख्रांखौ एसे बुजायहैदो हनै बैनाय आंजों माबा खामानि दङनो दे बिदिबालाय दे नों बहा थांबाय बुंदो मा खामानि र' बारलांग्रोथों बे जायगाखौ दे बारलांबाय देलाय बुंदो मा खामानि बावबायबो होमबा आं दाखालि नोंखौ लोगो लादोंमोन ना गोदान बिजनेस मावनो होननानै माथो जाखो मा गोदान बिजनेस होन्दोंमोनलाय बियो गोसोआव फैबाय मानसि खावनो होननाया दा बिदि खामानिखौलाय बबेयाव मोनगोन जोंलाय सोरखौलाय खावनो दङब्रा बिदि खामानिबो मावग्रा बेफोरबायदि खामानि मावग्राखौ सोरबा बुंना लायो आं बिदि खामानि मावो होननानै बिदि बुंना लानांगौबा माथो बियो हारा सारा गेब्लेजोबगोन नागिरनांगोनब्रा नागिरनानै बहा मोनगोन जों बे खामानिखौ मावनोथ' गोसोआ थाखा बुरजा मोनोबालाय बेफोरबायदि खामानिया बांसिन हस्पिटालफोराव सोलियो थौ हस्पिटालाव सोरखौबाफोर एसे लोगो मोनगोनदां गिनायबो मोनलायलाङो नङा बेफोरबायदि खामानिखौ मावनो बिसि फिसा दङब्रा अननाय मोनलायलाङो आं दाबायदिया माबा मोनसे जानांगौबा आंनि बिसि फिसाया मा जानांगौ सोर खुसिगोन बेबायदि गिख' जाबा माबायदि थाखा मोनो फै हे गसाइ नोंसो मिथिसिगौ आरो बे बैनाय गोमथाया आंखौ बबे लामासिम लांनो नागिरदों आफायाथ' आंखौ नुनानै गंबा रागा जोंदों जानांगौ आंथ' आइनि आखाइखौ खेवनानै आइजों आंजों खारखुमानायखौ आफायाथ' गंबा रागा जोंदों जानांगौ आफायाबा आंखौबा मा बुंसिगोन गिनायसो मोनबाय आं आफाया जेखि बुङा मानो आंथ' खामानिखौ मावनो होननानैनो मावबायना आफाया जेखि बुङा आंहा अरजाला आइ दङ नाथाय दाथ' अलंबारा न'आव फैफिनबाय दा अलंबारजों आङो बे न' गंसेयाव बोरै थाजाबनो आरोथ' गोदो जेराव अलंबारजों आंजों थायोमोन बे रुमावनो आं दङ दा अलंबाराबो फैथोंसैल' बे रुमाव होमबा हा बेथ' अलंबारनि गुजुनायसो जोमैनि सेराव आं दिनै माबोरै सफैफिनखो जोमैखौ नुनानै मानोबा बिखायासो सादों आंनि दाबा बेबा आंजों रायलायगोन ना रायलाया फाथैनो बिसिखांनायनि उनाव बेसेबांबा गोबावनि उनाव दिनै अलंबारजों रुम मोनसेयाव आं बेबा आंखौ नुनानै मा सानखो बेबा मा खालामदोंमोन आं फैनानै डिस्टार्बसो होनाय जाबायदों थाथोंसै दे आं ओंखारलांनोसै मालाय गावनि रुमाव फैदों आंहालाय बेयाव मानो हाबना थाफैसननांगौ दे उन्दुथोंसै आं बबेबा रुमाव उन्दुहैनोसै
जानांगौ बियो आंखौ नुनानै रागा जोंबाय। जानांगौ अलंबारा आंखौ नुनानै रागा जोंदों। थांबायसो माथो। आं मानो हाबफैफ्लांनांगौ दे? बेसोरा उन्दुनो नागिरदोंमोनदां, आं फैना होनानै थांबायसो। सानसे समावथ' जोमैया आंनि हिनजावमोन, नाथाय दिनैनि दिनाव मा जाखो? आं बेखौ सिनायै बायदि बियो आंखौ सिनायै बायदि। आंनि सिगां जोमैया बे रुमाव दंफैयोमोन नालाय बेनो थाथोंसै, आंनो ओंखारलांथोंसै। जोमै हा जोमैया बे रुमाव गैया? बे रुमावथ' जोमैया दहाय हाबफैथारदोंमोन। बहा थांखो बेलाय? अलंबारबो गैया जोमैबो गैया। अलंबाराबोथ' बे रुमावनो हाबफैदोंमोन। सानैखौबोथ' आं बे रुमावनो हाबफैनाय नुदोंमोन दा। बहा थांखो सानैबो? सानैबो माथो गैयानो।